थांनो ओंखारबाय माने जोङो सानैजों छुट्टी बा बेगनै चलो नायलांबाय थादो नोंथांमोना बेनिफ्राय गलेरनिफ्राय दिल्ली दिल्लीनिफ्राय आसाम चलो देखते रहिए गेट बाहेराव मोनबाय नै अट' लाबाय एबार अट'जों थांलायनोसै 250 लायोनो अट'आ गलियारसिम गलियार दिनैसो अट' गाखोनो मोनदोंलै गोबावथार जाबायमोन मध्य प्रदेशनि गलियार मोनसे डिस्ट्रिक्ट दङ मध्य प्रदेशआव बेनि लामा बियो स' नाइस हाग्राबारि जों लामा सुन्दर आसामाव खोनानाय बायदिबाथ' मध्य प्रदेशआनो बयनिख्रुइबो हाग्राबारिसिन दां बिराद हाग्रा दङ जेथिं थाङो बेथिं हाग्रा बाट बहुत नाइस मोजां जायगा एसे रानस्राव आरो जायगाया होमबाबो बिराद हाग्रा बंग्रा दं बेयाव नायलांबाय था लोगोफोर बियो गलियारनि लामा फिसा मोनसे डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशनि so beautiful placed so beautiful road बाइक खारनायफोरखौ एसे खम नुयो बांसिन कार सोलियो बेयाव कार जायना कार गैया अट'फ्रानो बांसिन आरो गलियार टाउन गलियार लोगोफोर जों गलियार स्टेशन मोनफैबाय ट्रेन स्टेशन जोबोर मोजां जायगाया गोदोनि बायदि एसेबां भिर जाला दाना स्टेशनफ्राव कर'नानि थाखाय जायहा टिकेट दङ बेल'सो फैनाय जायो जेनेरेल टिकेट सोलिया नालाय स' नाइस प्लेस नाइस ट्रेन स्टेशन गलियाराव आरो गोबां खम बेसेनावनो मुवा बेसाद मोनो गस्ला लंपेन्ट गासैखौबो नोंथांमोना मालाबाफोर फैयोबा बायना लांनो हागोन लोगोफोरा ट्रेनाव गाखोबाय बियो स्पेसियेल ट्रेन जिरायग्रा नायनो हागोन नोंथांमोना माब्रै स' एक्जेक्ट फ्लाइट बायदिनो नुयो एक्जेक्टलि इथिं साथाम आरो गाखोनो हायो बरियानो सेनिटाइज खालामना लानांगोन जायगाखौ गेरेन्टि गैया कर'नाबो सन्देरलाबायनो हागौ न'आव थांनाय खोथाथ' मोजां खालामना लानांगोन आखायावबो एसे होनि र' जिरायबाय बियो ओंखाम जानो हायो बेयाव ओंखामफोरबो लानांगौ नास्ता मेला ओंखाम जाग्रा मालै लाइट दङ मोनाफोर जाबा लाइटफोरजोंनो हायो चलो बियो निउ दिल्ली स्टेशन बिउटिफुल वाव दिल्लीनिफ्राय आरो आनन्द बिहार स्टेशनाव थांबावनांसिगोन जोङो आनन्द बिहार स्टेशन गाबोन फुङावसो ट्रेना ओंखायनो गासिबो मानसिफ्रा उन्दुजोबना दं मोनायाव ट्रेन गैया बेयाव दिनै ओंखायनो हरावबो गैया गाबोन फुङावसो ओंखायनो मानसिफ्रा आंबो उन्दुनांसिगोन न'आव खनायाव जायगा लानानै बेयावनो उन्दुनांसिगोन जायगाया एसे खालि बेयो सैमाबो दं माथोलै आसाम मोनफैबाय आसामनि सिनारि बियो